गोजोन्थों आं थारैनो गोजोननाय मोनदों मानोना बे जि हाबाफारि मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांनानै मान बावनाय बे हाबाफारिया फिसा हाबाफारि नङा। आंखौ बिथांमोना लेंहरनानै बेखिनि खाबु होनायनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर जासियो आरो बेखौ जों मिथिगौ जे मोनसे समाजाव जाय समाजा आदर्श गोनां सोद्रोम समाज बे समाजासो जोहोलाव जोहोलावजो बिथांमोनखौ गोसोखांनो आरो मान होनो रोङो। ओंखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा बर' हारिनि आफादफोराबोदि जोंनि जोहोलाव जोहोलावजो बिथांमोनखौ मान होनो रोंगौ बेनि मोनसे फर्मेल बिदिन्थिखौ जों मोननो हायो आरो जाय हारियाव जोहोलाव जोहोलावजो बिथांमोनखौ मान होयो बे हारियाव हाबा मावनायनि जोहोलाव जोहोलावजो बिथांमोन उजिनायनि जेबो सिमा थाया। बेनि थाखायनो बे हाबाफारिखौ लादेरनायखौ आङो दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर जासियो। गोजोन्थों। जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे फरायसाफोरखौ सराउन्डिं डेभेलप खालामनायनि माखासे मिजिं दंखायोमोन नाथाय सिगांनि सोमावसारनाय समफोराव बेफोरखौ मावनायनि खाबु मोनाखैमोन। नाथाय नै दा बिटिआर रेकर्ड जानायनि उनाव जिहेतु मोनसे गासैबो गोजोन परिबेस फैबाय दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि मिजिं लाबोनाय बेखौ मोनफा मोनफा मावफुंलांनायनि जथेस्थ' खाबु मोनदों आरो ओंखायनो बिथांमोना बेफोर हाबाफारिखौ लानानै गोसो मोदोम होनानै मावबोनायखौ जों नुदों आरो दा बेजों जों बेखौ मिथिगौ जे साफ्रोमबो मानसिया एखे लेभेलनि खायसे जौगानाय बेबादि खायसे बिदिन्थि थाया नाथाय बियो माबा नङा माबा थाखोमानाय साफ्रोमनावबो गुन थायो आरो बेफोर गुनखौ खाबु मोनोब्ला मानसिया गेवलांसार होनो हायो आरो दा बे गावबागाव लाइनथिं थाखोमानाय गुनफोरखौ गेवलांसार होनायनि खाबुखौ दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे प्लेटफर्मनि गेजेरजों होबोगासिनो दङ। ओंखायनो बिथांमोनखौ जों बे लेभेलाव साबायखर जासिनांगोन। गोजोन्थों।